Hello guys, follow नोंथांखौ बरन थाबाय so guys फैलाय बिदिनि फिन खेबसेबाव मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव रायलायनो थाखाय so guys गोबाव जाबाय भिडिअ बानायनो हायाखैमोन मानो होनबा नोंथां मिथिखागौनो बे साननैसो मा होनो गायनाय फुनायनि बिराद सम गायनाय फुनायनि सम माने बर्तमान देग्लाय बोथोरा ओरैबायदि गाज्रि खालामना होदों बबेबा जायगायाव अखा बबेबा जायगायाव अखा गैया so जोंनिखैजा जोंनिया भुटान खाथि नालाय जोंना दैमानिफ्रायसो दै लाबोनानै सोयो so जोंनि दा टेनसन गैया बर्तमान माइखौ गायनो हागासिनो खिन्थु गाहायाव खायसे जायगायाव अखा गैयियाव बेस्रा खोथि फोनायनि दङ गायनोनो हायाखै आरोना so guys बेफोर बेलेग खोथा so guys दिनैनि मेन टपिकआव फैनोसै दे होमबा so नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखादों बुजिखादों मानि सोमोन्दै रायलायनो नङा होमबा so जोंनि निजरा बर' बिथांनि मोनसे भाइरेल फट' ससियेल मिडियायाव बहुत भाइरेल जादोंमोन जायखौ लानानै बर्तमान दावराव-दावसिया जागासिनो so दिनैनि भिडिअ बेखौनो लानानै रायज्लायजागोन गावनि भाइरेल फट'खौ लानानै मोनसे क्लियारिफिकेसन रिप्लाइ भिडिअ होदों so guys दिनैनि भिडिअ नोंथांमोननो जे निजरा बर' बिथाङा गावनि रिप्लाइआव बा गावनि क्लियारिफिकेसन भिडिअआव मा बुंलांगोन बेखौनो खिन्थानाय जागोन so guys नोंथांमोना नायबेना टाइम वेस्ट खालामालासिनो नैबे भिडिअखौ नायदो हेलौ लोगोफोर आंनि फेसबुकनि फलोवार्सफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आङो खावलायहरबाय गासिखौबो बुंहरबाय आङो आंनि चेनेलावहाय दा साननैसो आंनि फेसबुकाव माने भाइरेल जागासिनो आरोना लोगोफोर मानो थाखाय जेन'बा बेफोरबायदि मानसिफ्रा मानो थाखाय इमान बेफोरबायदि फट'खौ माने शेयार खालामला जोबखो मानो बेफोरबायदि गाज्रि पस्ट होलाबाय थाखो भिडिअ मोनफ्रामबो हगारनायाव माने बेफोरबायदि शेयार खालाम हरबाय थाखो आं बेखौ जेबो मिन्थिनो हायासै आरोना लोगोफोर मानो होनबा ओरैबायदि जादोंमोन आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामना होनसै आरोना लोगोफोर माने आङो बै समाव गुवाहाटियाव आङो आदा मैदोमजों रिल्स बानायनो थांदोंमोन आरोना बे एक्सुवेलि बे सेंग्राया आंखौ गोसोथोयो आरोना ओमफ्राय बिदिनो आं बेखौ बुजायहरबाय थायो बियो मानिया नोंखौ मोनाबा आं सुइसाइड जागोन नों थैगोन मागोन होननानै आंथ' बुङो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आं बुङो आरोना बेखौ बुजायो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै आं दानो लाथ'वा माया होननानै आं बुङो आरोना बेखौ आं बुजायहरो आरो एक्सुवेलि बिसिनि न'खरनि बिमा बिफायाबो जेन'बा गोरोबनानैबो लानो हायाबो जानो हानाय आंखौ आं बिनि थाखायनो आं बे सेंग्राखौ बुजायबाय थायो आरोना बे मानिया आरोना नोंखौ मोनाबा आं सुइसाइड खालामगोन आं थैगोन होननानै बियो बुंबाय थायो आरोना ओमफ्राय सानसेखालि आं भिडिअ कल खालामबाय थायो बे आंखौ ओमफ्राय खालामनायावहाय बियो स्क्रिनशट खालामनानै लाखोमाखो ना माखो आं बेखौ मिन्थिया ओमफ्राय गावनो बुंहरदों आरोना आंनाव फन खालामनानै सनालै आं नोंनि भिडिअखौ नों मानो फन हरबाबो फन दैखोआ माया होननानै आंखौ बुंहरबाय आरो आं बिजि आं बेस्थ' बे समाव आं फनखौ थिखोनो हायाखैमोन आरोना बिनि फनखौ ओमफ्राय बेयावनो बियो रागा जोंबाय हरथ' रागा जोंनानै नों आंखौ सैखाले नों आंखौ गोसो खालाम माला होननानै बियो बुंबाय आरोना लोगोफोर आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय मानो सैया जानांगौ आंथ' बिजि नोंथ' बेखौ बुजिनांगौ आं एलबाम गान थांनायावबो आं बिजि जायो ओमफ्राय ओरै आङो बिदिनो रिल्स इरि लायोबाथ' आं बिजि आं नोंनि फनखौ हमनो हाया नों जेबो गाज्रि साननाङा होननानै आं बेखौ बुंखादोंमोन आरो बुजायना दोनखादोंमोन दा बे बुजायनायखौ बेबो मानियाखै ओमफ्राय बियो रागा जोंनानै जोंखालि फट'खौ मा साननानै बियो वाट्सएप ग्रुपाव हगारफ्लांदों जाहैदों आरोना बे रागा जोंनानै ओमफ्राय आंथ' जोंखालि जा रायहरबाय गावनो खोन्थानानै लाबाय आं इदि नोंनि फट'खौ हगारफ्लांबायलै सना आं मा इदि दाय मावखो नों आंखौ मा खालामदो नों आंखौ जियालाव जोबनानै दोनोबा दोनदो नों आंखौ बुथारबा बुथारदो थेवबो जाय बिथांमोना आंनि बे फट'खौहाय सोर पस्ट होनानैहाय वाट्सएप फेसबुक आपल'ड खालामबाय थादों बे बिथांमोनखौ आं बुङो आं गासिखौबो बुंजोबाखै लोगोफोर नोंथांमोन अननानै बे फट'खौहाय डिलिट खालाम अननानै प्लिज आं नोंथांमोनखौ बुङो गोरोन्थिया बयनाबो जाफ्लाङो फुलावहाय आङो दायो मिन्थिबाय लोगोफोर आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जायोबा नोंथांमोनहा आंखौ बुंनो हागोन आंखौ सोंखादेरनो हागोन आरोना लोगोफोर गोरोन्थिया जाफ्लांबाय अननानै प्लिज बे फट'खौहाय आपल'ड दाहोसै डिलिट खालामदो लोगोफोर आं बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय आरोना So guys नोंथांमोना नायखाबायनो जे जोंनि निजरा बर' बिथाङा मा बुंलांखो नङा होमबा जे बिथाङा जाय मानसिया बे फट'खौ होदोंमोन बिथांखौ जेनेबा डिलिट खालाम होननानै बुंदों so आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना बे निजरा बर' बिथाङा जे बहुत बायदिसिना जात पात भिडिअ बानायबाय थायोमोन जे फाइनेलि बिथांनिफ्राय जे गोबां मानसिफ्रानो डाउट दंमोन जे बिथाङा एसे बेलेग खामानि बा बेलेग माबा मोनसे माव होननानै गोबां मानसिनि गोसोआव मोनसे डाउट जाना दंमोन बे क्लियार जाबाय नङा होमबा बिथांमोना एसे जे सामान्य फलोवार्स बारायनो थाखाय भिउस मोननो थाखाय बिथांमोना जाहाथा खामानि मावो ससियेल मिडियायाव नोंथांमोना बिथांनि रिल सेक्सन थांना नायबा नुहैजोबगोन ओरैबायदि मजा नायथावै आरोना so guys भिडिअखौ जों फोजोबबाय नोंथांमोनथ' बुजि मोनखाबाय गासिबो नङा होमबा so भिडिअखौ जों फोजोबबाय गोजोन्थों